हाय गाइस लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि आर्लिन बासुमतारी इउटुब चेनेलाव बरायहरबावनाय थाबाय। दिनैहाय आङो मोनसे खामानि लानानै भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। मानो होनबा दिनै जोंहा माइ लामनो नागिरदों आरोना न'आव। बिराद खामानि लानानै आं दिनै भिडिअखौ बानायनाय जादों। ओमफ्रायहाय नै दा लामनोसै माइखौ, मानो होनबा माइरङा एसेल'सै जोंहा। दिनै सान्दुङा बिराद गोसा नालाय, ओमफ्राय आङो माइ लामनोसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आब' फैगासिनो, आब'आ आंजोंहाय माइ लामनायाव एसे हेल्प खालामनो थाखाय आं आब'खौ लिंहरबाय आरो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायलांबाय थानोसै। फैदो बिदिब्ला आंनि खामानिखौ स्टार्ट खालामसै। नै लोगोफोर, आंना फिसालाफोरा माबायदि उन्दुना दं नायलाय। ओइनै आगै इदिसो उन्दुना दङ नै सानैजों नायलाय। बाबादि खोन्थाहरनोसै आं र' नोंसोरखौ। बेनिफ्राय दायो संगोन आङो मैथा बांगाल। मैथा बांगालजों ओमफ्राय मा होनो, दाखालि आंना बोराया लाबोदोंमोन नै ना सिंगि फोराननाय, ओमफ्राय बेखौनो आङो मैथा बांगालजों संसै आरो लोगोफोर। खारै बाङाय होनानै ओमफ्राय जानोसै। ओमफ्राय नै दायो खामानियाव स्टार्ट जानोसै आरो लोगोफोर। आंहा खामानिया माबायदि नायलाय, दिनै बिराद खस्थ'। माइ लामनाय, माइ जावनाय, सि सुनाय, दिनै बिराद खामानि लानानैसो भिडिअ बानायदों आरोना आङो लोगोफोर। नायदो आरो आं मावलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि खामानि मावनायखौ। आंनि मैगङा मोनबाय आरोना लोगोफोर, फ्राय मोनबायानो होनदो आरोना नै। ओमफ्राय ना गोरान बारा जानो बायो नालाय जाहानि मानसिफ्रा, बेखायनो आं मासेल' होगोन होननानै मासेल' लादों आरोना लोगोफोर। नै मानो होनबा ना गोरान जानो बासोयो जोंहा। नै मैथा बांगालखौ संसै आरो ओमफ्राय नै आंना फिसालाया राजक'निफ्राय फैनानै लावदुम दुम जिरायगासिनो आरोना। आयौ बोराबदोंसो नामाथाय। नै आंना फिसालाया नै जोंहानि जिमिखौ आरोना आथिं बुफायनानै हरबाय सोरबा। आथिङाव एसे गाराय जादों आरोना लोगोफोर। बेसेरा लेंग्रासो थाबायबाय थादों आरोना अन्थावथावनो। नै जिमि अन्थावथाव सादों खोमा आरो आथिङा सानानै। आंनि बेदर भाजि एवनाया मोनबाय आरोना लोगोफोर। नै आलुजों बयलार बेदरजों संबाय आरोना आङो। ओमफ्रायहाय मैथा बांगालखौ ना सिंगि फोराननायजों खारै एसे होनानै संसै आरोना लोगोफोर। मानो होनबा गरमाव गोखै जानांगौ नालाय, एसे गरमखौ दानगारो नालाय, बेखायनो आं गोखै संसै होननानै, मैथा गोखाखौ संसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर। मानो होनबा गरमखौ दानगारोना गोखा जाना होबा, बेनिखायनो आङो मैथा गोखाखौबो संसै। ओमफ्राय बे बेथ' भाजिया मोनखाबायानो नालाय, जानोसै आरो। ओमफ्राय नै लोगोफोर रेडि जाबाय आरोना, हरबाय। दा जाबोखाबाय होननानै खालामफिनबाय। जायालै बियो, ना बोननायावसो बेस्थ' बेहा। नै लोगोफोर ओंखाम जाबाय आरोना। नै खामानि मावनानै मेंबाय, बेदरजों जाबाय आरो। ओमफ्रायहाय आं जे दहाय देखायदोंमोन नै ना सिंगिजों मैथा बांगालजों होननानै, ओमफ्राय नै दायो बेखौनो जागासिनो आरोना लोगोफोर। आंहा पार्टनारफोरा जाखांजोब्बाय आरो लोगोफोर। मानो होनोबा जाहानाव आलासि सानैसो हायदोंमोन, ओमफ्राय बिसोरजों रायलायनायावनो आंहा लेट जाबाय आरो। ओमफ्राय आं दायो हारसिंनो जागासिनो आरो। नायलांबाय थादो आं जानायखौ। नै दायो आंहा जि सुनाय खामानि आरो लोगोफोर। बिराद गैजो सुनांगौ दङमोन हिया, ओमफ्राय आङो बानानै दिनै खावसेल' सुगोन होननानै आङो आधाखौ दोनबाय आरो लोगोफोर। मानो होनबा खामानिफोरा डाबल जागोन नालाय, बेनिखायनो आं दिनै एसेल' सुगोन होननानै दिहुनना लाबाय। ओमफ्रायहाय दा आं बेखौनो सुगासिनो आरो लोगोफोर। नायलांबाय था, दिनै बिराद खामानि आरो आंहा दिनैनि दिना।
मिंग्लिलायबाबो जोबनाय नङा आरो ओरैबायदि खामानिनिखायनो आङो नोंथांमोननो थाखाय ब्लगखौ बानायनाय जाबाय आरो बे खामानिखौ आं नोंथांमोननो देखायनो थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर आंहा दिनै बिसना सादर गोदान लाखिबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनोना मोनाखै नायदो लोगोफोर बेयाव डाबल आरोना गांनै दङ ओमफ्राय आङो न'आव बिसना सादर माने कटननिया गाज्रि जानायखाय आं बेखौ लाखिबाय आरोना दिनै ओमफ्राय नै नायदो गिदिरथार आरोना लोगोफोर नै गुवारथार डाबल दङ बेयाव गांनै बिराद गिदिरखा आरोना आंहा पसन्द जानानै लाखिबाय आरो बेखौ कटननिखाय गुसु आराम जागोन होननानै लोगोफोर खामानि मावनानै दसे मेंबाय आरोना ओमफ्राय दसे नै गोरलै फिसा आरोना नै फिसाजोफोर नानिमोन जारौमोन मैनामोन नै मासे बिथिंबो आयौ होमबा नै दसे जिरायबाय आरोना लोगोफोर बिसोरजोंनो दसे इन्जय खालामबाय नै ओमफ्राय बिसोरो ना जि मिनिनो हाखायो आरोना लोगोफोर नायदो मिनिनो होबानो मिनियो ओरैबायदि मिनिनो हाखायो नै बे मिनिलाय नै मा साइसनि मिनियो खोनासंलाय लोगोफोर देन्जार मिनिनो हाखायो आरोना बिसोरो ओमफ्राय आङो खामानिखौ दसे मेंनायखाय रेस्ट लाबाय आरोना ओमफ्राय दसे जिरायबाय बिसोरजोंनो दा रायलायगासिनो मिनिगासिनो लोगोफोर दा बिराद मिनिगोन दै नैबेथ' अयथासार मिनिनो हाखायो नैबे खोनासंलाय नै इंखुर बायदि मिनिखायो नै मारै मिनियो नोंना मा नाम मोनलाय खिथालाय देलाय आंना गौसमी ओमफ्राय नैबेना ओमफ्राय नोंना आरति ओमफ्राय बैनालाय बैना मा नाम बैना बायदि दे मा नाम खिथादो सुलेखा दैमारि नै मिनिनानै नांजालायबाय सायाखै अन्थाव गथ'फोर नायलाय गावसो मिनिग्रोदों गावसो नांलायोबो दसे नै आब'आ माथो लाबथिंबाय थाखो
नै लोगोफोर आङो अबस्था गैला नालाय खामानि मावै दिनैहाय ओमफ्रायहाय आं दिनै भिडिअखौहाय गोलाव खालामला आरो लाथ'ला होननानै सानबाय मानो होनोबा भिडिअ लानोबो मोनाबाय नालाय आंहाबो खामानियानो बहुद दंबावो नालाय लोगोफोर बहुद दंबावो आरो जावनो दंबावो माने बेखौ आङो मावजोबला आरो ओमफ्राय आब'आबो दा आसा नालाय बेखौबो माने हस्पिटालावहाय लिंहरबाय अकस्मातनो ओमफ्राय माने गाबोन जावसिगोन होननानैहाय खामानिखौ दोनथ'नाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दायो जावजोबनोबो हाखानाय नंला मोनाखाबायबो बेनिखायनो दिनै भिडिअखौ आङो बेसेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आं आसा थाबाय ओमफ्रायहाय दिनै भिडिअआ बेसेखिनियानो बाय बाय